खुलुमबाय। गिबियावनो गासैखौबो बड'लेण्ड राजखान्थि निउज चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जाय बिथांमोनहा रेशन कार्ड दङ बिथांमोना गोबां सुबिदाफोरखौ मोननो हागोन। नंगौ, फैगौ दाननि 7 नबेम्बर 2025 अक्ट'निफ्राय मोननो हागोन। जेरै माइरंखौ फ्रियावनो मोनो। बिनि अनगायैबो दालि, सिनि, संख्रि बेफोर मुवाफोरखौ 50% खम राङावनो मोननो हागोन एबा 50% साबसिडियावनो बायनानै मोनगोन। बाथ्राखौ बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरोबाव बिनि अनगायैबो रेशन कार्डनि जोहै मा मा मुलाम्फा मोननो हाबावगोन बेखौ फारियै खोनासंलांदो। सेथियाव दङ फ्रि मेडिकेल ट्रिटमेन्ट, नैथियाव दङ फ्रि लाइफ इन्सुरेन्स, थामथियाव दङ फ्रि रेशन, ब्रैथियाव दङ फाइनेन्सियेल एसिस्टेन्स, बाथियाव दङ साबसिडाइज्ड कुकिं गेस। बेफोर बायदि मुलाम्फाफोरखौ मोननो हायो। लोगोसे सासेयाव माइरं सेरबा मोननायनि अनगायैबो जायफोर मुलाम्फाखौ नांगौ बेखौ नोंथांमोना गावनो एप्लाइ खालामनानै लानांगोन। आरो नोंथांमोना बेफोर सुबिदाफोरखौ मावनानै लायोब्ला, जेरै फ्रि मेडिकेलाव बोसोरसेनि गेजेराव 5 लाखसिम फ्रि मोननो हागोन आरो फाइनेन्सियेल एसिस्टेन्सआव मास मोनसेयाव 1250 रांखौ एबा अरुणोदय रांखौ मोननो हागोन। आरोबाव मोनबावगोन दि साबसिडि कुकिं गेस, जायखौ होनो PM उजाला, बेखौबो मोननो हागोन। लोगोसे मोननो हाबावगोन फ्रि लाइफ इन्सुरेन्स आन्डार PMJJB आरो PMJSB। बेफोर बायदि गासै सुबिदाफोरखौ नोंथांमोना मावनानै लानो हागोन। ST दाबि खालामनायनि दुंहाव थासारि आसामाव। गासै आसामावनो मोनद' हारिया ST दाबिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो गसाइगावनि लामायावबो सान्थालफ्रा जोंनो ST नांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामदों। लोगोसे जुदि जोंनो ST होआ, आसामाव थानाय गासै सान्थालफ्रा रोजा रोजा ओंखारबोनानै हान्था मेलाफोराव सोमावसारगोन होननानैबो बुंथिदों। लोगोसे 2022 मायथाइयाव गोजोन गोरोबथा खालामनायखौ आसाम सोरखारा जब्द थामहिनबा गारनानै दोनदों होननानै फोरमायदों आरो बे सुक्तियाव गिबियावनो ST होनांगौनि बाथ्रा दंमोन। नाथाय बेफोर खामानिखौ जोंनो दासिमबो मावनानै होआखै होननानै खुद्रिसारदों आसाम सोरखारखौ। चिरांनि बासुगावआव पुलिसआ सिखाव हमनो हादों। हमजानाय सिखावफोरनि मुङा जाबाय फारियै एडिजा नार्जारी आरो निजोम बसुमतारी। बिथांमोनखौ पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला सिगाङावबो गोबां बाइकफोर खावबाय। लोगोसे गोबां ई-रिक्सानि थामहिनबा बेटारि गारिनि गिदिर बेटारिफोरखौ खावनानै फानहैदोंमोन। बेयावनो पुलिसनि सिग्रोमनायाव बे सिखाव सानैया हमजाबाय। आरोबाव मिथिनो मोनबावदों दि बिथांमोना गोबां बायदि बायदि खावनाय एबा खावग्रा गेंफोरजोंबो लोब्बा दं होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।